गसाइगावआव बहागि सेल्फ हेल्प हानजाया फोसाबस्रांनाय हाबाफारि बानजायदों। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 153थि जोनोम सानाव गसाइगावनि मुंख'जाथाव बहागि मुंनि सेल्फ हेल्प हानजाया दिनै फुंबिलि समाव गसाइगाव सोहोराव फोसाबस्रांनाय हाबाफारि लायो। सेल्फ हेल्प हानजानि आफादगिरि कबिता चौधुरीनि दैदेननाय सा 12 सोद्रोमाफोरा कमलनाथ क्लाब काम लाइब्रेरियाव फुंबिलिनि 6 रिंगायाव ज' जानानै फोसाबस्रांनाय हाबाफारिखौ जागायजेनो। सेल्फ हेल्प हानजानि साफ्रोम सोद्रोमाफोरा आखाइ आखाइ हासिब लानानै गसाइगाव सोहोरनि कमलनाथ क्लाब काम लाइब्रेरिनि लांगोना, कमलनाथ चौधुरी लामा आरो असम ग्रामीण बिकास बेंकनि लांगोनायाव फोसाबस्राङो।